Hi guys, आं दिनै first time vlog video खालामनो सानदों नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्ट दंब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आंनि दावराय vlog YouTube चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायनाय थाबाय दिनैसो first time video खालामदों आंजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोर दङ आङो नोंथांमोन देखायलांबाय थागोन जुदि नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट दंबा नायलांबानो थाबानो जाबाय नुवाखै देनजार बुखादो जाहोगोन ना दे खंग्रा दे दिनैहाय ओरैबायदि जादों फुरि जाहोनो प्रडिउसारफोरखौ नेनो होननानै नेफैबाय आङो बिसिबा गोबाव 50 थाखासो बिना लांनानै जाहैनोसैला आं होननानै गैया फैया दा आंनिजोंनो जानानै फैफिननांबा उफाय गैला बेनोसै हामबायसै सुटिंनि थाखाय बेयाव फैलायबाय दतमायावहाय आरोना मोनसे सर्ट मुभिनि थाखाय नै नायदो सोर सोर दङ गोबां आर्टिस्टफोर दं आरोना आसा कुइन अखानायै सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि हायना लाभलि नै लोगोफोर जोंना शुटिंआ जागायजेनसिगोन नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअ खालामनायाव नोंथांमोना नायफानो गोसो दंबा नायफानो हागोन लोगोफोर